गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिदोङो। गमामायैनो दिनै आं आरो आंनि फेमिलि आरो बे ओनसोलनि थाखाय आङो सानो बे जोबोद गोजोनथाव खौरां बा जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां दिन होननानै आङो सानो। मानो होनोबा आंनि जे सिमां, जोंनि न'खरनि जे सिमां, जे बे रायमना नेसनेल पार्कनि साखाथियाव मोनसे बेबादि रिट्रिट सेन्टार बा रिजर्ट खुलिनायनि आंहा मोनसे मिजिं दङमोन। बिनि गुबै थांखिया बेनोमोन जे जोंनि बे ओनसोलाव गोबां जोंनि बे लाइमोनफोर दङ जायफ्रानोखि दिल्ली, मुम्बाइ, हारियाना बेबादि गोजान गोजान जायगायाव थांनानै खामानि मावहैयो। सोरबा गुजरातआव, सोरबा बेबादिनो हारियाना। दा आङो नाजादोंमोन जे आंबो माने बेबादि जोंनि लाइमोनफोरखौ बोरै एंगेज खालामनानै जोंनि लकेलावनो, जोंनि जायगायावनो बिथांमोननो मोनसे थांनानै थानायनि राहा लामाखौ होनो हायो। दिनै आङो बे रिट्रिट सेन्टारखौ खुलिनाय लगे लगे बेवहाय गोबां आदिबासिनिफ्राय दङ सासे नेपालि कमिउनिटि, जोंनि जिहेतु बेवहाय गुबुन गुबुन कमिउनिटि दङ, नेपालि कमिउनिटिनिफ्रायबो दङ आरो बर'फोर गोबां दङ बेवहाय खामानि मावगोन। बेबादि मिक्स कमिउनिटि बा जोंनि बे रायमना ओनसोलनि आरो गुबुन ओनसोलनिबो खमसे खम बेयाव 15-20 जन लाइमोनफ्रा बेयाव एंगेज जागोन। स' आङो सानो जे बिथांमोनखौ बेवहाय मोजाङैनो जुदि खामानि मावनो सुबिदा होयोबा बिथांमोनाबो गावसिनि मावनायनि गेजेरजों गावनि न'खरखौ फोथांनो हागोन। आरो बे रिट्रिट सेन्टार बा बे रिजर्टआवहाय गोबां माखासे फेसिलिटिसफोरखौ दोननाय जादों। एक नाम्बार जे बेवहाय जिपसि साफारि खालामनो हागोन जाय बिथांमोना बेयाव फैगोन। बेवहाय थानायनि सुबिदा दङ, बेवहाय लजिं, बेवहाय फुडिं जानायनि बेबस्था दङ। बेवहाय 4 कटेज दङ आरो बेयो लेट्रिन बाथरुम एटेच, एसि रुम दङ, नन एसि रुम दङ, रेस्टुरेन्ट दङ आरो मिटिं हल दङ, मिटिंबो खालामनो हागोन। बेजों लोगोसे अपेन स्टेज दङ। हाबा हुखा बा बेबादि बार्थडे पार्टि, वेडिं सेरेमनि बा गथ'फोरनि बार्थडे, बिदि गोबां माखासे प्रग्रामफोरखौ बेवहाय खालामनो थाखाय स्पेस दङ। आरो बिनि आन्दोआवनो गोबां बेबादि जायहा आंखौ थुलुंगा होदों, जायहा आंखौ सापर्ट खालामदों, दिनैनि दिनाव आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। आरो फंसे खोथाखौ आङो रायखांनो नागिरदों जे जोंनि मानगोनां बारग' MLA गसाइगावनि मानगोनां लेट माजेन्द्र नार्जारि सारनि फंबाय जे राजेन्द्र नार्जारि, बिथाङा आंनो बे हाखौहाय दान होलांदोंमोन। आङो बिथां राजेन्द्र नार्जारि, बिथाङा दासिमबो दङ। बिथांनि न'खर आरो लेट माजेन्द्र नार्जारिनि न'खर, आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावो। मास मोनसेसो सिगां ससियेल मिडियायाव मोनसे निउस ओंखारदोंमोन, बेखौबो आं दिनैसो क्लियार खालामनो सानदों जे समनाथ नार्जारिया इलिगेलि माने एनक्रच खालामनानै रिजर्ट लुगासिनो दङ होननाय माखासे ससियेल मिडियायाव बेबादि मोनसे बानसावनायखौ आङो नुदोंमोन। बियो नंखाय। बे हाया मानगोनां राजेन्द्र नार्जारि, जोंनि लेट माजेन्द्र नार्जारिनि फंबाय, जायानोखि BPFनि जानानै 15 बोसोर गसाइगाव MLA जाबोदोंमोन। बिथांमोननिनो न'खरनि बा बिथांनि फंबायनि राजेन्द्र नार्जारिनि बे हाया। बिथाङा जेब्ला जब्रा जादोंमोन, उसुगाव दङमोन, बिथाङा आंनो दान होलांदों आरो हानायखिनि आङो बिथांखौ मदद खालामदोंमोन। आरो बे हाया इलिगेल नङा, बियो माने लेन्ड पाट्टा गोनां बे हाया। बेयाव खुनु बेबादि माने इलिगेल खामानिखौ मावनाय जायाखै। थ' आङो मिजिं थिदों जे रायजो राजा बिथांमोनाबो जोंनि जे कनसेप्ट, जोङो जे थांखिखौ लानानै बे रिजर्टखौ खुलिनाय जादों, फैबाय थानाय समाव जाय बिथांमोना बेबादि नेचार लाभार, बेबादि माने फ्रेश एयारनि थाखाय बा बेयाव रिलेक्स खालामफैनो हागोन आङो खावलायो। आरो बेवहाय कमप्लिटलि माने सेफ एन्ड सेकिउर्ड जायगा, बेयाव खुनु उसुबिदा गैया। बेवहाय थानाय जानाय गासिबो बेबस्था दङ, कमिउनिकेसननि बेबस्था दङ। स' मिजिं थिदों जे फैबाय थानाय समाव आङो नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों बे रिट्रिट सेन्टार बा रिजर्टखौ आं मोजाङैनो मोजां सामलायलांनो हागोन होननानै। लकेसनखौ खोन्थाबा मोजां। लकेसना बेनो, जोंना रायमना नेसनेल पार्कनि जे मेन गेट दङ, बिनि एसे फैनानै SSB केम्प जोंना दङ। SSB केम्पनिफ्राय राइट साइडजों सानजा फारजों एसे 0.5
किल'मिटारसो फैयोबा नोंथांमोना नुगोन बेवहाय मोनबा कटेज आरो बेबादिनो रेस्टुरेन्ट दङ बेबादि अपेन स्पेस दङ थ' बेखौ लामानिफ्रायनो नुहुरखागोन आरो थेंक इउ